So welcome logobo dinani godan video sayaw to logobo जोंना दिनैनि भिडिअआ मोनसे डेन्सनि सायावसो भिडिअ आरो ना सासे सिख्ला ओरैबायदि डेन्स खालामो माने नोंथाङा बे भिडिअखौ अबावबा नुबायबो जानो हागौ आरो नुवाखैबो जानो हागौ थ' नुबायबाथ' नुबायानोसै आरो नुवाखैबाथाय नोंथांमोना बे भिडिअआवनो नायनो हागोन ओरैबायदि डेन्स खालामो ना नोंथाङा नुबाथाय माबायदि सानगोन मिथिला आरो नोंथाङा माबायदि मोनो कमेन्टआव खोन्थानो हागोन आरो ना थ' बिदिब्ला बांद्रायबो खोन्थाला भिडिअखौ थाबैनो सुरु खालामसै मोसानायाथ' जागायनायनिफ्राय बेखिनिसिम एसे थिगानो दंमोन बेनि उनाव माबायदि जालांखो नोंथाङा नायदो मा जाखो बियो मा जाखो बेनो जाबाय मोसानाया बे फाग्ला बिदिजों जायो दाथ' लोगोफोर नोंथांमोना बिनि मोसानायखौ नुबाय बिनि मोसानायखौ मा होननानै बुङो आंथ' मिथिया नोंथांमोना सोरबा जुदि मिथियोबा कमेन्टआव खोन्थाहरदो आं हले मिथिया दे मोसानायखौ मा होनो थ' लोगोफोर नोंथांमोना जुदि सोरबाफोर बिदि मोसानायखौ मा होनो मिथिगौबाथाय खोन्थाहरनाय आं मिथिनो लुबैदों आं हले मिथियाखै नोंथांमोना मिथिगौबा खोन्थाहरबानो जाबाय